बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 मार्च 2020 रबिबारखालि सानसेनि बरादखौ लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायफिननो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोजोननाय मोनगोन, साननाया जाफुंगोन, देहाया मोजाङैनो थागोन, रांखावरियाव जोबोद मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, अदेबानि खरसाया बांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन, समाजाव मान मोनगोन। साख्रिआवलाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, सिगांनि आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन, रांखावरियाव मोजां, फालांगियावबो मोजां, अदेबानि खरसाफ्रा बांगोन, गोसोआव बोलो बांगोन, माखौबा रागा जोंफ्लांनो हागौ, बाङाय बुंनाया गाहाम, न'खराव अनलायनाय फैगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां थानाय नङा, गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन, रांखावरियाव मोजांद्राय नङा, खरसाया बांगोन, फालांगियाव मोजां, देहाया बारा मोजां थानाय नङा, गोसो थोलायनायाव मोजां नङा, न'खराव एना एनि फैनो हागौ, गुबुनजों रायखुमा जागोन। मंगलबाराव सोरबा बिबायारिनो जाग्रा मुवा दान होनो हायोब्ला बोर मोनगोन। बहाबा थाङोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजाव मान सन्मान मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन, रांखावरियाव मोजां, अदेबानि खरसाया बांगोन, फालांगियाव मोजां, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन, सोरजोंबा गोसो थोखोमा जागोन, देहाया मोजां थागोन, सुथुरा जेनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, रांखावरियाव मोजां, अदेबानि खरसाया बांगोन, फालांगियाव मोजां, सोरखौबा रागा जोंफ्लांनो हागौ, गोसोखौ हमथानाया गाहाम, गोदान सुबुंजों लोगो मोननो हागौ, न'खराव एना एनि फैगोन, गोबां खामानियाव मुखुब थानांनो हागौ, देहाया मोजाङै थागोन, समाजाव मान मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन, गोब्राब खामानियाव मुखुब थानांगौ, देहायाव मेंनाय मोनगोन, रांखावरियाव खरसा बांगोन, फालांगियाव मोजां, सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन, सोरखौबा रागा जोंफ्लांनो हागौ, बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम, जाब्रबथायनि सम्भाबना दङ। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, साननाया जाफुंगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआबो बांगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि खरसाया बांगोन, फालांगियाव मोजां, देहाया मोजाङैनो थागोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां दिनै फैनो हागौ। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन, रांखावरियाव मोजां, अदेबानि खरसाया बांगोन, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, गोबां खामानियाव मुखुब थानांगोन, समाजाव मान मोनगोन, सुथुरा नोंखौ गाज्रि नोजोर होगोन। गुबुनखौ दाफोथाय, न'खराव अनलायनाय फैगोन, देहाया मेंनाय मोनगोन, आरामनि थाखाय गोनांथि जागोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन, रांखावरियाव मोजां, अदेबानि खरसाया बांगोन, फालांगियावबो मोजां, सोरबा सुथुरा खहा खालामनो नाजागोन, सांग्रां जानाया गाहाम, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोसो थोलायनायाव मोजां, देहाया मोजां थागोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। मकर राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियावबो मोजां, अदेबानि खरसाया बांगोन, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, सुथुरा जेनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन। कुम्भ राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोजोननाय मोनगोन, साननाया जाफुंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गोसो थोलायनायाव मोजां, देहाया मोजाङै थागोन, मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन।
मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोखौ गोजोननाय मोनगोन न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ रांखावरियाव मोजां फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव माना बांगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम फुड पयजनिं जानो हागौ। दिनैनि राशि फरायथिनिया एसेनोसै जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो फुङाव जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव गावबा गावनि राशि एबा बुरादखौ नायबाय थायो आरो मिथिनानै लायो एसेनोसै गोजोन्थों।